हिमालयाना स्टार्टखौनो जाला बेटारि डाउन जासिजोब्बाय नैबे साउन्डआ दा बेखौनो बानायनानै लांनो नागिरदों आरो ना उफाय गैला दाख्लैनिफ्रायनो स्टार्टआनो जायासै बेटारिया ओरैबायदि डाउन जाबायना दोनथिबाय थानाय आरो सालायनोबो जायासै आरो बेटारियाबो 1.5 बोसोर जाबायना ओंखायनो फुरा ल' जाबाय आरो ना नारनांगौआ जासिगोन ससे गारिखौ बे लामायाव दोनदों गंसे बोलांनो थाखाय हिमालयान लाबानो बेनो गाइस प्रब्लेमा जायनाव बोलो गैया बे हिमालयान लानानै लाब गैया फुरा 200 केजिखौ दिनै नै ब्र'आ खुनुरुखुम आं लिंहरनानै फैबाय आरो ना सिखाराखैमोन बेसारा दे ब्र' सिगाङाव लांदो एसे ससे नारनायावनो मेंलायलायबाय हिमालयान लानायाव प्रब्लेमा बेबो मोनसे गाइस खायब्रा एक्सपाल्सजों बोलांसै दिनैनो ले ओंखानि औ दुरुङा गोराखालै बेयो जेबो प्रब्लेम गैया नेयाव खानोसै सकेटाव मोननैयाव ना लासैसो जासिगोनलै दिनै जाबाय नै हायो दोंसेनो हायो ओरै मैसो खानाय बायदि खानानै लांसै नामा लावद्रायलै दुरुङाबो जि लामग्रासो ना नांगौ दा हास'लाबायसै साबिया आंनाव दं थ' सालायदो लासै लासै बारा गोजान नङा शरुमाबो थेवब्लाबो हिमालयानसो ना बेखौनो नारलांनायाव खिथि गलांजोबगोन माथो ससेबाबो थ' ब्र' लासै लासै खोनाबाय औ लासै लासैबो थ' औ ब्र' लाहे लाहे मैदेरनि बोलो एक्सपाल्सनि मैदेरनि बोलो बेटारि गोदान होबोखानोसै दिनै बेटारि गोदान ओमफ्राय फैसा थोयोबा टायारखौबो गोदान होबोनोसै टायार चेन्ज खालामबोनोसै र' लाहे लाहे थ' बारा गोजान नङा नंनायालाय आं थाग्राय रुमनिफ्राय रयेल एनफिल्ड शरुमा थ' लासै लासै थ' बिदिनो सा ओइ र' माने ओरै सालायब्रा माने ओरै सालायलांबाय था लासैनो बिदि बोलाय मालाय दा खालाम र' ब्र' औ बिदिनो सालायबाय था बिदिनो लासै लासै सालायबाय था औ दा हगारब्रा माने औ बिदिनो लाबाय था नङाबा ओरै गुसुं जानाय गोलाव जायोना दुरुङा ओमफ्राय बोगदावनाय जायो बाइक लाबानो बिदि प्रब्लेमबो जानाङो गाइस बाइकआवल' नङा आरोना बिदि एक्सुवेलि कारावबो जायो लासै ब्र' लासै लासै थ' बेखौ बारगोर थ' स्पिड ब्रेकार लासैबो उनै गारि मालिकआ नुगोनलै बोलांनो नागिरदों ओइ लासैबो गाखोसिन माने नैबे स्पिड ब्रेकारनि थाखायसो जादों मिथिबाय बेयो ब्र' माने आं ओरै गाखोलांनो हायासैना र' आं नारखेनोसैलै स्पिड ब्रेकारावनो थ' बेया अन खालाम बारा गोजान गैला थ' मोनसे एखेबारे गिलिरानो आजां अजन दं नालाय ब्रा लहाजोब जाहैबाय
बुस्थुआनो लामा गेजेरावल' गोलैनो दे ब्रेव दहायनि बादि गोलैयाथ' जेबो नङा हायो आखाइ थैसिन नङा ब्र' थौ बारदो बरिया नाइस वान टाउन मोनफैबाय नै टाउननि लामा दिनै फ्रि सार्भिसिंबो दं आरोना फ्रि सार्भिसिंबो होखानोसै फ्रि सार्भिसिंआव फैसा एसे खम थांगोन दां माने बे बानायनाय खरसा बे थांफानो हागौ थेवब्लाबो बे बेटारिफोरखौथ' आं होखानांगोन आंनि फैसाजोंनो थौ ब्र' थौ ओइ मना लानानै थ' गिदिर गारि फैनायाव नुबावा नै बेलाबो जाला र' लासै ब्र' एसे थौ बो मोनफैबायानो नै बेलाय बाहायनो दं सार्भिस सेन्टारा बरिया आरामसे सफैबाय गोरा जाबायलै बे बोसोनाय जाबायना बेखौ नैबेखौ खेवनोसैलै बिथिंनिफ्राय लांफाखागोन ना जारलासो मा गोरा जाबाय नै दुरुङाबो लाइलननिसो जाहैबाय ना ओरैबादि गोरा जाबाय टेस्टार नङाबानो हाला र' टेस्टार लायनां टेस्टार আছে নাকি এটা হ্যাঁ টেস্টার এই যে রেসিপল বার লাগবে রে তো टेस्टार लायनांबाय नै क'क्राझारनि रयेल एनफिल्ड श'रुमा बेनो आरोना सार्भिस सेन्टार बेटारि तो আছে না পুরা বেটারি ডাউন হয়েছে রে স্টারে হওয়া নাই এটা লোক লাগাবরা बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों सौहैबाय खाथिखामोन जायगायालाय थेवब्लाबो नै बे गारिया हिर' एक्सपाल्सआ हिमालयानखौ बोनाया ओरैबायदि खस्थ' आरोना माने बेनावहाय बारा खरबो गैयाना माने बोनो हायो बोलोआलाय दङ थेवब्लाबो बिराद अजनखौ बोनाय जायोना बेनि थाखायनो एसे माबा जायो आरोना खस्थ' जायो गोलैलायबायनो जोंना ब्र'आ दहाय ओरै सिरिगाराव नांथानायाव दसे नेथ'नांसिगोनसो नो गाइस माने बिराद गारि दंना बानायनांगौ दं ओमफ्राय आंबो एसे लेट जाबाय टाइमा जाखाबाय एसे सानजौफु फैसाया जुदि मिलायोबा टायारखौबो गोदान होखानोसै आङो नै टायारा सेस नायजाला टायार सोलायनांगौ ओमफ्राय नै बे गाग्राया बायनानै दं दसे नेथ'बाय लाइनाव बिराद मानसि दंना ओमफ्राय आंबो एसे लेट सफैबाय ओंखायनो दसे वेट खालामबाय जों दा र'जआ जों आरामसे एसि रुमाव दसे नेथ'नोसै आरो आंना एसे गोबाव लागोन ना बेटारि सोलायनांगौ मबाइल चेन्ज खालामनांगौ ओमफ्राय बिदिनो एसे नायबावगोन आरोना ब्रेक शु टेक शु गासिबो नायजोबगोन माने लं राइडआव थांनायनि प्लेन दं नालाय जोंना एसे मोजाङै बानायखानोसै जाहाथे उनाव प्रब्लेम होयै बायदि A few moments later मबाइलाबो थांसिजोबबायमोन नै बेना लाइटआ एलइडि नङाना बेनि थाखायनो बेटारिया बिराद थाब चार्ज खालामो आरोना आरो लाइटआबो गिदिर ना नै बे सिगाङा बेनि थाखायनो बिराद चार्जआ थाब जोबो आरोना सिगाङाव 1.5 बोसोर जाबाय बे बेटारिया गोदाननिफ्रायनो दासो फार्स्ट टाइम चेन्ज खालामोन आरोना खनसे चार्ज होखांबाय खुलिनानै बेनिफिट आगे मोबिल बिल्डर ना ब्रेक शूज किसी रखी ना
लाबो ब्रेक शुआबो नै थांजोब्बाय बेखौबो गोदान होनांसिगोन लाबो लागाबो लं राइडआव थांनाय ना ओंखायनो एसे मोजाङै बानायनानै लाखाजोबसै ब्रेक शुखौबो गोदान होनोसै फुरा फुल सार्भिसिं होनोसै आरो ना दिनै मबाइलाबो नै नायजालामोन गोसोम जाखाबाय किमान दं itu प्राइसआ 250 ना दे लागाबो दे नै गोदाना बेनो ब्रेक शुआ ओमफ्राय नायदो नै बे माबायदि जामखोमोन ओमफ्राय नै गोदाना मोबाइल itu ini kualitas rasanya gini 1 liter ना दे 800 दे मारी दे बिसना रयेल एनफिल्डआ पुरा ड्रामावसो दोनखायो आरो ना गासिबो ड्रामावसो लाबोखायो बिसना এটা কি ব্র্যান্ড রে মোবাইলটা নামটা ব্র্যান্ডটা তো রয়্যাল এনফিল্ড কে কোম্পানি দিয়ে রে রয়্যাল এনফিল্ড পুরো না मबाइल गोदान होबाय ओमफ्राय दा बेटारि सोलायनांसिगौ जांबायनो फारि फारि ओंखाम उखैबाय माने बेटारिखौ खेवबाय बेटारि एक भी सांस नहीं है ना इधर सांस नहीं बैठी सांस नहीं है खराब हो गया हाँ शॉट भी नहीं होता है लगाने से हो जाएगा लगाने से ना सांस देने से हाँ हाँ itu solvo na solvo এই ব্যাটারিটা না ব্যাটারিটা 10 নাই ব্যাটারিটা মানে খারাপ হয়েছে খারাপ হয়েছে না দেন নতুনটা দামটা কিমান নতুন দামটা হলো 2400 টাকা 2400 না দে লাগাবি দে बे एखेबारे सार्चहोबाबो जाथारला आरोना ओंखायनो गोदानखौनो लागायनो सानबाय आङो उफाय गैया माथो खालामबावनो दा फाइनालि कमप्लिट जाजोब्बायानो नै नैबेखौल' लागायनांसिगौ बेखौबो मोनलाबायाना बुस्थुखौ स्टकआवबो थाया क'क्राझारनियाव बारा ओंखायनो थ' गाइस नै फाइनालि फुल सार्भिसिं जाबाय गारियाबो स्टार्ट जाफिनबाय नै दा थांनो ओंखारबाय आङो नै स्मुथ सार्भिसिं होखांबाथाय गारिया पुरा स्मुथ जाफिनजोबो आरो ना लं राइडआव जाबि गाज्रि एबार लं राइडआव थांसै मजा अरुणाचल गाइस अरुणाचल थ' गाइस दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय थाबैनो लं राइडआव थांनाय नुसिगोन गाइस आंनि इउटुब चेनेलावबो नै हिमालयानजों ओमफ्राय गंसे SD एडभेन्सार दं आरोना जों ज' थांसिगोन नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन गाइस एसेनोसै दिनैनि भिडिअआ